दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जा, जोंनि गाहाय नेहाथारि खरेन्द्र बसुमतारी आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो जोंहा स्पर्टस सेक्रेटारि गनेश बसुमतारी, लोगोसेनो कार्बि आंलं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद, UBPO, ex BLT welfare society आरो लोगोसे दुलाराय हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, कसारि समाज, जोङो गुबुन गुबुन आफाद जहै थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय 27 जानुवारियाव जालांनाय BTR सुक्तिनि जि दफा दङमोन, बे दफाखौ मावफुंनायनि सायाव मोनसे रिभिउ डिसकासन दिनै खालामनाय जायो। हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टनि additional secretary north east Piyush Goyal आरो adviser to north east MHA A K Mishra बिथांजों आरो फ्राय आधा घन्टा बेयाव सावरायनाय जायो। गिबि दाबि हिसाबै जोङो बेखौ सुस्रांनायनि आरो इमप्लिमेन्टेसननि हिसाबै जों लाखिदों सुक्तिनि 3.1 बेबायदियै जि सिमा बारायनायनि आरो गामि सोसननायनि जि मोनसे क्लज दङमोन आरो बे एकर्डनि बे one of the major clause। दा बेखायनो जिहेथु एकर्डआ 2 बोसोर जालांबाय एकर्ड खालामनाया आरो नैबे जि कमिसन आशिष कुमार भुटानि, बिनि सिगाङाव पिपि बार्मा दं, बिथाङा रुंसारि जाबाय। दा आशिष कुमार भुटानिनि जि टार्म, बे टार्मआ फैबाय थानाय 31 मार्च 2022आव जोबगोन। दा बेखायनो बिनि सिगां कमिसना रिकमेन्डेसनखौ सरकारनो हरनांगौ आरो नटिफिकेसन होनायनि गेजेरजों बै समाव जोङो गामिनि लिस्ट होखानाय बायदियै, एरियानि लिस्ट होखानाय बायदियै सनितपुर, बिश्वनाथ, गहपुरनि सिमुलगुरिसिम बड' सोमावसारग्रा आफाद आन्दलनकारिफ्रा जि लिस्ट जमा होनाय बे गामिफोरखौ थिसननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनांगौ आरो सिमाखौ बारायनांगौ। नैथियाव जोङो होदों जे कार्बि आंलंआव थानाय रायजो जानाय बर' कसारि बे जोंनि सुबुंफोरखौ ST हिलनि मर्जादा होनाय आरो बेयाव मोनसे एमिकेबोल फर्मुला दिनै जादों जे कार्बि सुक्ति जालांबाय, BTR सुक्ति जालांबाय। दा कार्बिफोराबो प्लेन्सआव प्लेन ट्राइब लुबैदों आरो बर'फ्रा हिल ट्राइब लुबैदों। दा भाइस भार्सा सलुसननि मोनसे लामा दङ आरो बेखौ हम मिनिस्टार बिथांनि पलिटिकेल लेभेलनि इनिसियेटिभनि गेजेरजों सुस्रांनो थाखाय जोङो दाबि होदों। आरो बे बेलायाव डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै जोंनो बुंबाय जे बेयो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रियाव दङ आरो बेखौ उननि समाव गोख्रैनो मुभ खालामनाय जागोन, बे खोथाखौ बिथांमोना होदों। बाउन्डारि कमिसननि बेलायावबो टाइम बाउन्ड माने रिकमेन्डेसन होनायनि थाखाय government of India, government of आसामजों सावरायगोन आरो कमिसनजों सावरायगोन। बिनि अनगायैबो जोङो माखासे दिनै जों मेजर दाबि लाबोदों। बेफोर जाबाय जे NDFBनि बारग' जोंनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय हगारनांगौ। NDFBनि जेसेबां दैदेनगिरि आरो केदारफोर दङ, बिथांमोनखौबो सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिहुननांगौ आरो गुबुन गुबुन जेलाव थानाय, भुटानाव थानाय, अरुणाचलाव थानाय गासैखौबो रिलिज होनांगौ। केस बाय केस लासैनो केसफोरा जोबलांगोन, खिन्थु गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बयबो जाहाथे लांदां अख्राङाव थानो मोनो आरो पारमानेन्ट पिसा फैयो, बिनि थाखाय जोङो भारत सरकारखौ दिनै फिन खेबसेबाव जोङो रिमाइन्डार होदों। बर' इयुथफोरनि थाखाय स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभ, बे ड्राइभनि जि हाबाफारि मावनांगौमोन, बे दासिमबो मावजायाखै आरो बेखायनो दिनै जोङो बेखौ सरकारखौ बुंदों जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंआ BTRनि 7 जिल्लायाव जालांबाय, आसामनि गुबुन गुबुन जिल्लायावबो जागोन। दा गोख्रैनो बे रिक्रुटमेन्ट ट्रेनिंआ जिहेथु जालांबाय, भारत सरकारनि पारामिलिटारि फर्सेस आरो डिफेन्सनि जि डिपार्टमेन्ट दङ, बिथांमोना जोंनि ओनसोलाव रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ आरो बेखौ बिथांमोना स्पेसियेल इनिसियेटिभ हिसाबै दिनै नट खालामबाय आरो बे हाबाफारिया जागोन। दा केस उइद्र' खालामनाय आरो जोंनि रिहेबिलिटेसन थालांनाय बिथांमोननो होनांगौ, बे गासैबो हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै बेयाव होदों। फरेस्ट राइट एक्ट बायदि सनितपुर, बिश्वनाथ, हजाय डिस्ट्रिक्ट, गलाघाट डिस्ट्रिक्टआव हानि पट्टा मोननांगौ, हा अधिकार मोननांगौ, बेखौबो जोङो बेयाव दफा हिसाबै लाबोदों। डाइरेक्ट फाइनेन्सनि जि बाथ्रा दङमोन, आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 एमेन्डमेन्ट 2019आव जि बिल लाबोदोंमोन, बेखौ पास खालामनांगौ। बिनि अनगायैबो सेन्ट्रेलि फान्डेड जिखिनि इनस्टिटिउसन गायसननो गोनां दङ 1500 कौटि थाखाजों, बे जिखिनि प्रपजेल BTR सरकारा आसाम सरकारनि गेजेरजों भारत सरकारनो हरबाय, बेखौ गोख्रैनो। मावफुंनांगौनि थाखाय जोङो बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना बेखौ स्पिडि खालामनो थाखाय खोथा होबाय। एडिसनेल माखासे जों डिमान्ड लाबोदों जे क'क्राझार रेडिअ' सेन्टारखौ आपग्रेड खालामनांगौ आरो 2022नि 31 मार्चआव बियो बन्द' जागोन होननानै मोनसे नटिस सहैदोंमोन, बेखौ बन्द' खालामनाय आरो बेखौ स्ट्रिक्ट बिथांमोना बेबस्था लागोन होननानै बुंबाय। एनटिपिसि आरो बङाइगाव जे रिफाइनारि दङ, बेयाव ग्रुप सि आरो डि, थार्ड आरो फर्थ ग्रेडनि रिक्रुइटमेन्ट जानांगौ, बिनि बेलायावबो जोङो दाबि लाखिदों। रुपसि एयारपर्टआव नाइट लेन्डिंनि फेसिलिटि गैया, जायनि थाखाय गुवाहाटियाव पेसेन्जारखौ गारनानै फैयो, बे बाथ्राखौबो जों नटिसाव हरबाय। बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय जोङो बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना बेखौ स्पिडि खालामनो थाखाय खोथा होबाय। एडिसनेल माखासे जों डिमान्ड लाबोदों जे क'क्राझार रेडिअ' सेन्टारखौ आपग्रेड खालामनांगौ आरो 2022नि 31 मार्चआव बियो बन्द' जागोन होननानै मोनसे नटिस सहैदोंमोन, बेखौ बन्द' खालामनाय आरो बेखौ स्ट्रिक्ट बिथांमोना बेबस्था लागोन होननानै बुंबाय। एनटिपिसि आरो बङाइगाव जे रिफाइनारि दङ, बेयाव ग्रुप सि आरो डि, थार्ड आरो फर्थ ग्रेडनि रिक्रुइटमेन्ट जानांगौ, बिनि बेलायावबो जोङो दाबि लाखिदों। रुपसि एयारपर्टआव नाइट लेन्डिंनि फेसिलिटि गैया, जायनि थाखाय गुवाहाटियाव पेसेन्जारखौ गारनानै फैयो, बे बाथ्राखौबो जों नटिसाव लाबोदों आरो गासै रायलायनाया खोब पजिटिभ जादों। कार्बि आंलंनि इसुखौ लानानै जिखिनि रायलायनाय दङमोन, बेबो भेरि माच पजिटिभ जादों। जों बुंदों जे नैबे बाजेट सेसन नङाबा मनसुन सेसन, जाहाथे आरो बे 6 मासनि बारा बे बाथ्राखौ जोङो बुंदों, बेयो थाबनो जाहाथे मावफुङो, बे बाथ्राखौ जोङो बिथांमोननिसिम मिथिहोदों आरो हम मिनिस्टारनिसिम जोङो मेम'रेन्डामखौ साबमिट खालामबाय। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि मावनांगौ आरो हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा आसामाव थांनानै 2026नि सिगां गासैबो दफाखौ 100% मावफुंगोन होननानै जि बाथ्रा होदों, बे बाथ्राखौ लानानै नोजोर बोनानै दिनै जोङो डिपार्टमेन्टनि सानै सिनियर अफिसार बिथांमोनजों जोङो डिटेलहै डिसकास खालामबाय आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, हम मिनिस्टार अमित शाह आरो जायफोर अफिसारफोर दङ दिनै, माने एके मिश्र आरो पियुष गयेल बिथांमोना खोब सिनसियारलि हाबा मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय एप्रिल दानाव फिन आरोबाव रिभिउ मिटिं खालामगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों। Thank you.